क'क्राझार सहराव मैयानि जालांनाय जाथायखौ लानानै बन्दनि गोहोम। दावराव दावसि थासारि सोमजिनायखौ नोजोर होनानै जिल्ला खुंथायनि बिथोन बायदियै क'क्राझाराव सोलिदों 163 आयेन। खौरांनि गेजेरजों मिन्थिनो मोननाय बादिब्ला थांनाय मैयानि सानाव क'क्राझार सहरनि पातरगाराव धुबरी जिल्लानि सापर्टनि लामानि खामानि मावनो थाफैनाय सासे रफिकुल इस्लाम मुंनि सासे सुबुङा सासे आइजोखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सहरआव फैदों। बे मुगैथाव जिनाहारि खालामनाय जाथाया सहरआव फैनाय लोगो लोगो थांनाय मैयानि सानाव क'क्राझार पुलिस थानानि मोखाङाव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों, जाय दुंहाव थासारिया दासिमबो जोबनानै थाङाखै। आरो मिन्थिनो मोननाय बादिब्ला थांनाय मैयानि दुंहाव थासारि जानाय समाव धुबरी बालाजारनिफ्राय सरलपारायाव पिकनिक जानानै फैनाय बासखौबो गाग्लोबदों, जेराव फरायसाफोर आरो फोरोंगिरिफोर दंमोन। बेवहायनो माखासे फरायसाफोरा जोखोम जादों आरो फरायसाफोरनि मेगनाव मोदैखौ नुनो मोनदों। थांनाय मैयानि बे दुंहाव थासारिखौ लानानैनो दिनै क'क्राझार जिल्ला खुंथाया 163 दारा फोसावनानै क'क्राझार सहराव गासै गला आरो मटर गारिफोरखौ बन्द खालामनो बिथोन होदों।